माथो इनिबो स्रां नुयो आरो सानैबो लाइभ होखायो जाहैबाय नोंसिनिया औ जोङो सानैनि एखे लाइभ होखायोरा नि लाइभआव फैबावबाय आङो बिदेसि कनफारेन्सआव आरोना गोबां लोगो मोनदों मानसिफोरखौ ओमफ्राय हरैहाय दा लोगोसे बादायलायनाय जागासिनो दं आरोना मोसानाय औ मानाय बादायलायनाय जिरायना जागासिनो सिंगिं लोगोफोर फैदो जिरायनानै मोजां र' नायदो नै ओरैहाय सेलफि लालादो आरोना बयबो सेलफि लादों बेवहाय मोनसे सेलफि पइन्ट दं आरोना कमेन्ट खालामनो हागोन दे आं कमेन्ट फरायनो टाइम दं आरोना कमेन्ट हरनो हागोन कमेन्ट फरायनो टाइम दं आरोना जास्ट एसे नै आसोला खालि न'आवल' थांनो नागिरगासिनो दं नोयो बेगसो होदों ना माथो औ होस दारिया खेंखाय लाग्राबा नुखायो जारलालै जिरायहैनायसो मा कमेन्ट जिरायनो लुबैबाय साइनाव मोजां जिरायनो एसे बैजों नायलाबायनि कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्ट एसे कमेन्ट खालामनो हागोन जास्ट माने सिङावहाय बादायलायनाय जागासिनो दं आरोना डान्स पारफरमेन्स खालामदों मेथाइ खनदों मोसादों आरो कमेन्ट खालाम कमेन्ट खालाम दे लोगोफोर गोसोआ दाबो जिरायनायसो बै रेमै नार्जारि अह मा गामिनि आदा अस माने खैला मैलायाव दङ बिदेसि कनफारेन्स जादों आरोना जोबोद माबाया गेटआ मोजां मोसानानै जोंनो दिन्थिहोबाय रैसुमै मुसाहारि हेल' आदा थेंक इउ सिस्टार आङो बिदेसि कनफारेन्सआव दङ जास्ट ओरैनो बेरायदों आरो ओमफ्राय बेलासिनि एसे नोंथांमोनहाय शेयार खालामनो गोसो जादों आङो लाइभनि गेजेरजों आब'मोनाबो सेल्फि लागासिनो आरोना मोसानायखौ मोजांथार डेक'रेसन खालामदों थुलुंगानायनि थाखाय नोंनोहाय ओमफ्राय मोजां मोनदों दा मादैना औ गाम्बारि आखाइ खबना हो दा बेबायदि आरोखि ना बेबायदिनो जों कमेन्ट खालाम दे लोगोफोर कमेन्टआ फैबायानो रैसुमै अह होनदों दे ओमफ्राय मा नागिर नार्जारिहा भेरि गुड फंबाय थेंक इउ आदा आंनि लाइभआव जयेन जाफिननो थाखाय ओमफ्राय दे हरबाय थानो हागोन ओमफ्राय नै सिङावहाय ট্ৰেডিশনেল ডেন্স আমি চাব বিচাৰিছো গতিকে এই সময়ত আপোনালোকে मिसिं डान्स नायनो नामा सोरबाफोर नायनोब्ला दे नायगोन होनना बुंहरदो कमेन्टआव आं थांगासिनो सिङाव माने सिङावहाय बादायलायनाय जागासिनो नालाय मोसानाय मुसुरनाय रोजाबनाय बेबायदि आरो अन्नानै बयबो आखाइ खबना हो बिथांमोननि हारिमु मोसानायखौ जों नायगोन माने बे समाव धेमाजिनिफ्राय फैदों आरो मिसिं बे मोसानायाव रोजाबनाय समावहाय सिफुं दामफानो खावलायदों बिथांमोना नै सिफुं दामफानांगौनो नायनोब्ला हेल' आदा रहित बर' ओमफ्राय मा होनदों दिपांकर राज बसुमतारी मा होनदों नायनि थेंक इउ थांगासिनो सासेसोल' नायनि होनबा हरबाबो दे आं माने अरुणाचलनिफ्राय फैदों आरो ना मिसिं अनखा गोबां मानसि नायगासिनो खानाया एलाय अनखा एलाय कमेन्टबो खालामगासिनो आं सिङाव थाङि दे नायनोलै मानसिफ्रा नै दे आं थांगासिनो दे सिङाव मिसिं डेन्स ट्रेडिसनेल ड्रेस गावसिनि जिथुनाखि मिसिं बिथांमोना दहायनिफ्रायनो रिहार्सेल खालामदों आङो कन्टेन्टबो लादों नेक्स्ट भिडिअ नुगोन आङो जास्ट दिनैनि भिडिअखौहाय माने ब्लग बायदि लानाय जाबाय बाखि प्रग्राम गासिनो दाख्लैनो आं होखांखाबाय नालाय बेनि सोमोन्दै ओमफ्राय दा आं जास्ट नोंथांनो देखायबाय आरोना लाइभआव होमब्ला सिरि थादो आं देखायगासिनो दे कमेन्टखौ रिप्लाइ होथ'नो हानाय नंला आरोना नोंथांमोननो जास्ट आं सिङाव फैबाय ओमफ्राय आं देखायनायसल' आरोना दा गोजौआव गाखोबाय बिसोरो नै
कमेन्ट होग्राफ्रा होबाय था ओमफ्राय HB मेसेन्जार मा होनदो दिन्थिलांबाव था बाहाय थेंक इउ आदा औ गोजोननाय थाबाय ओमफ्राय आं दिन्थिनोसै आरोना बिनि उनाव थामथिम जानानै थागोन लखिपुर महिला कमिटि मोसानाय लखिपुरनिफ्राय बिमाफोरनि मोसानायजों नायगोन दा नायदो नै माने बे उन्दैया डेन्जारखा दामनायाव धेमाजिनिफ्राय आरो धेमाजिनिफ्राय बिसोरो ओरैहाय नायग्राफ्रा नै कनफारेन्सनि गेजेरजों जोङो मोनसे गोदान जाथिखौ जोंनि LLCनि गिर्जायाव जोङो मोननाया जोबोद खाफाल गोनां स्पेशेलि बे समाव आङो हामबाय होननो हास्थायदों बङाइगाव सार्केलनि मिशन बर्डनि जाय बिथां दैदेनगिरि आरो एसे सिगां बारग'लांनाय कमिटिनि मानगोनां चेयारमेन स्टेफान बरगयारि सारनि नाजानायाव जोङो बङाइगावनिफ्राय मिशनारि हिसाबै जोङो संदान नाजानायखौ मोनदों दा बे समाव जों रंजादों आरो हामबाय होनदों आरो नैबे नोंथांमोननि कमेन्टखौ दा फरायगोन आं दे रावनि कमेन्टखौबो गालाङा आं दा फरायगोन जेरै जोङो बे मिसिं जाथिखौ नोंथांमोननि बे जायगायाव फैनानै बे जौस्राङाव बिसोरनि हारिमुखौ दिन्थिफैनो मोननाया इसोरनि गेजेर अननाय दा बेनिखायनो बे समाव आङो बङाइगाव सार्केलनि गासै मण्डलिनि फोथायग्राफोरखौ हामबाय होनदों आरो लोगोसे BDCनि मानगोनां आरो बिथांमोनखौबो आङो हामबाय होनदों মই ধন্যবাদ দিব বিচাৰিছোঁ আমাৰ ধেমাজি সার্কেলৰ অন্তৰ্গত যে মিচিং ভাইসকল আমাৰ LLC নতুনকৈ যি মণ্ডলী স্থাপন হ'ল একেলগে বৰ্তমান আগত এঘৰে আছিলে এতিয়া চাঙিয়া মণ্ডলী 11টা হ'ল বদতি মণ্ডলী বদতি মণ্ডলীত অত্ৰগড় হ'ল আৰু নাহৰবাৰী এটা প্ৰদৰ্শন আছিলে ৰিচেণ্টলি আমি আমাৰ যোগান মৰিপেল বুলি কওঁ যিটো নেকি NSPC এই NSPC ওচৰৰ আমি দুটা ফেমিলি আমাৰ লগত আমি নতুন পাইছোঁ তাৰ বাবে মই ঈশ্বৰক ধন্যবাদ জ্ঞাপন কৰি এই সময়ত মিচিং ভাইসকলৰ কৃষ্টি সাংস্কৃতিক অনুষ্ঠানটো প্ৰদৰ্শন কৰিব বিচাৰিছে যাতে সকলোৱে অনুভৱ কৰে अब्ला नायदो मिसिं डान्स आरोना धेमाजिनिफ्राय गाव बिथांमोननि ट्रेडिशनेल ड्रेस ओरैहाय दङ नै बिनानावमोना गानना रेडि जानानै फैबाय नै नुदों जानांगौ लागाव बरिया सो एक्साइटेड ना नायनो दा नायदो बरिया वाव बरिया सिंगारा नायदो नै वाह कमेन्ट खालाम जागोन दे नायगोन रैसुमै मोसाहारि नायगोन र'
Ser mazar naydो बयबो नायजोबदों आरोना मोजां दा आब' मोजां ने नोंलाय मोजां मोनदों दा बरिया माइखौ गायनायनि मोसानाय माने बिसोरो खेबग्रा गोजा आरोना लाइभ होजोबदों
मेथाइआ डेन्जार गोलावखा आरो दाबो जोबा चिरां जिल्ला खैला मैला बाजारनि एसे खोलाहा थानाय जवाहरलाल नेहरू मिनि स्टेडियाम फिल्डआव बिडिसि कनफारेन्स जादों आरोना NLC निफ्राय बेयावनि दिंगा ब्लक दिंगा ब्लक र' हेल' दे माने खोनाया गोदान माने मिसिं डेन्स मोसादों आरो गावसोरनि ट्रेडिसनेल ड्रेसजों धेमाजिनिफ्राय फैदों बिथांमोना दा पाब्लिकफ्रा माबायदि नायदों रायजोफ्रा मा जा नायदों एसे नायदों मा जा देखायनोसै आं आं बायरायाव थांफिनसिगोन दा निस्सय नुखाबाय नोंथांमोना माबायदि मोसादों ओमफ्राय बायरायावहाय आं देखायहैनोसै आरोना दा मोनासि जाबाय बारा केमेरानि क्वालिटिया मोजां फैनाय नंला आरो नायजोबदों मानसिफ्रा बिराद गोबां दं आरोना अरुणाचलनिफ्राय फैदों आरोना ब्रादार मोननो नायनानै लादो दा निस्सय नुखाबाय जानांगौ आरोना माबायदि मोनदों दाना कमेन्ट बक्सआव कमेन्ट खालामदो दे दाथ' ओंखारबोबाय नालाय आङो दा निस्सय नुखाबाय मिसिं डेन्सआ माबायदि डान्स पारफरमेन्स खालामदों बिथांमोना धेमाजिनिफ्राय गावसोरनि ट्रेडिसनेल ड्रेसजोंहाय बिथांमोना मोसादों आरोना ओमफ्राय दा फिलिंस माबायदि मोनदों कमेन्ट खालामनो हासिगोन आरो मानो होनना बुङोब्ला आं बायहेरायाव ओंखारबाय नालाय ओंखायनो आं नोंथांमोननि कमेन्टखौ फरायनोहाय दा रेडिसै आरोखि ना बिथांमोननि जे रिचुयेल गिर्जा सालायनाय हुदा बेखौ जों बिसोरनि भाषायाव बिसोरनि स्क्रिप्टआव जों ट्रेन्सलेट खालामना होबाय
एसे थान्दा जाबाय थेवबो हानायखिनिखौहाय फरायलांनोसै आरोखि ना दहायनि कमेन्टफ्रा सोरनि बादलांखो अननानै सरि दे आं सिङाव थाहैनायखाय एसे कमेन्टखौ फरायनो हायाखैमोन दा बेनि थाखायनो एसे नोंथांमोननिसिम सरि बिहरदो आरो दा कमेन्ट खालामफिननो हासिगोन आरो ना ओमफ्राय दिङा ब्लगआ मा होनदों मा मानसि जोब माथो आदा मानसिया बहुद दङ आरो ना बिराद गोबां दङ मानो होनना बुङोब्ला बियो 10टा सार्केलजोंसो मोनसे BDC कनफारेन्स जादों आरो नोंथांमोना जायफ्रा सोरबा थाफैदों बिथांमोनाथ' मिथिखाबाय निस्सय ओमफ्राय दा कमेन्ट खालामनो हागोन दे दा आं माने कमेन्टखौ फरायनो हाया बिलकुल आरो ना टाइम दङ दायो ओमफ्राय बेजों लोगोसे भलन्टियारफ्राबो फैगासिनो दङ नै लैहोरनो कमेन्ट खालामनो हागोन एबारला आं कमेन्टखौ फरायनो रेडिसोलाय आरो ना दायो सार्च कमिटिफोरा दिसे 500 লগতে धेमाजि सार्केलर भाइस प्रेसिडेन्ट बिमल सार ओमफ्राय लकेसना थ' खैला मैलायावनो जाहैबाय ओमफ्राय बेरायनो ओरैबायदि मोजां जायगाफ्रा सेल्फि पइन्ट बायदिसिना गोबांथार लाखांखाबाय आं देखायखाबाय बियो लाइभ होदोंमोन ना सिङाव ओमफ्राय दा कमेन्ट खालामनो हागोन दे बयबो लोगोफोर कमेन्ट खालामब्लासो एसे इन्टारेस्टिं मोनो माबाफोर जुदि कुइसन खालामनांगौ दंब्ला कुइसन खालामनो हागोन आरोखि दा बेबायदि आरोखि ना मोदानलाय लांखायो ओरैहाय खाफालफ्रा जोंलायलायखायो नै बै हेल'जिन लाइटना आलादा रोखोमनिखा नायहरनो हागोन गोजौआव हनै आं होनि दे बे हेल'जिन लाइटना डेन्जार पावार दं सो लोगोफोर कमेन्ट खालामदो दे एबार नायनानैल' दंलायो नै आरो गुड निउज आरो होनब्लाबो नायबाय थाथों आंबो नायनो ल'खासै ओमफ्राय लोगोफोर माबेनिफ्राय लाइभआव थाखो एसे कमेन्ट खालामदो दे एसे नायनो लुबैबाय आङो मा जायगानिफ्राय लाइभआव दं आंजोंहाय ब्रादारमोन अयथासार गुसु ओमफ्राय नेट पेङाबो थांगासिनो दं आरो ना लादो दे माने ओरै सासे ब्रादारमोन लोगो मोनदों ओमफ्राय आङो लाइभआवसो दंखायो नालाय अपेन नुखाबाय नै ब्रादारमोनाबो फट' लानो बिदों जागोन खुनु टेनसन गैया ओमफ्राय दा आंनि लाइभखौहाय सोरबा सासेनो फरायहोथ'नायसै आङो ओमफ्राय बे ब्रादारमोना आंजों फट' लागोन आरो माने लोगो मोनदों नालाय ब्रादार अबेनिफ्राय जोङो दा बेंटल एरिया जोंना वेस्ट बाटाबारिनो आरो वेस्ट बाटाबारि आदसा थेंक इउ ओमफ्राय गोबाङैनो थाफैदों ने औ गोबां ओमफ्राय मोजां मोनदों ना गोसोखौ मोजां मोनदों ओरै दंबावो नै फंबाय सासे बेबो एखे गामिनि बे थाइखागुरिनि ओरैहाय आदसा सारियालि थाइखा ओमफ्राय दा नोंसोरो माबा भलन्टियार दे माने बिथांमोननि लिडिंनि दारैनो आरोना भलन्टियारा इम्परटेन्टखा मानो होनना बुङोब्ला गासैबो खामानिखौ भलन्टियारनि गेजेरजोंसो मावफुंनो हायो नङा होमबा लोगोफोर नोंथांमोनाबो बयबो निस्सय मिथिखागौ दा आं ओरैबो कन्टेन्ट लादों सोरनो लाहोथ'ना दे बिदिनो थालाबो जागोन दा नोंसिनिजों लागोन दा दे आं केमेराखौ बेक हरनोसै दे थेवबो बिदि थालाबो जागोन दे ओमफ्राय फट' लानो नागिरबाय नालाय लासिगोन आरो बे स्टेलैनो लानाय जासिगोन नै जाबाय दा फट' लाखांबाय आरो ना ओमफ्राय मोजां मोनो बेबायदिनो गोबांथार ओरैनो लोगो मोनलायो आरो ना नायनि मा जाखो जादों मोजां आदसा बरिया दे दा लाबाय आरो ना दा फंबाय सासेया लाबावसिगोन आंजों नै एसे गोजाननिफ्राय दा लाखांबाय आरो ना स' लोगोफोरजोंना बिदिनोसै कमेन्ट खालामनो हागोन ला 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 मोसाज्रोलायखादों आरो ना बरियानो ओरै दङ नै आंनि मिथिबाय मोसादोरा बाबुमोन ओरैफोरा लागाव दे लागाव बरिया लागाव मोसा बिदि ओंखारा खारनो नाङा माने
उन्दै उन्दै गथ'फ्रा ओरैबायदि इन्टारेस्टिं जायोना आरो बे बैसोआवहाय माने बिसिना इन्टारेस्टआनो आलादा जायो आरो कमेन्ट खालाम दे लोगोफोर होमबा आरो नै कोटपुरा हाँ धेमाजी अच्छा अपनी खिने कोई बाजे तू ओलो बाजे दिसो दे हाय लगाओ कोरिया दुनिया लाइसे गाना मोबाइल माने मिसिं गान आरो अकमान गान कोरिया दा दहाय दिन्थिदोंमोन आङो बिथांमोन आरो कोरिया नुखादों दा आरो फैगासिनो दं कमेन्ट खालाम कमेन्ट फटाफट बिदिसि कमेन्ट Thank you. माने बिथांमोनानो मिसिं डान्स पारफरमेन्स खालामखांबाय आरो गावसिनि ट्रेडिशनेल ड्रेसजों आरो ना बिथांमोना धेमाजिनिफ्राय आरो ना ओमफ्राय ओंखाम जानानै थांदोरा गोजांलाय बेलाय जिके गानखादों माथो खालि न'आवल' थांनो नायनो मोनाबायना न'आवल' थांनो नायनो सौवाखौ जादों नोंनि सिजोंबा ओमफ्राय मैया होनखादोंमोन नालाय आङो लोगोफोर मा होनदों गामियारि फेमिलि ब्लगआ मा होनदों नाइस दादा अके थेंक इउ सिस्टार ओमफ्राय मोसाहारि ब्लगआ मा होनदों आदा बरिया थेंक इउ बरियाखा ओमफ्राय गामियारि मा होनदों फेमिलि ब्लगआ मा होनदों बरिया इन्जय दादा थेंक इउ इन्जय खा माने बहुत गोजान जायगानिफ्राय फैदों नालाय दा बेनिखायनो फुरा इन्जय जादों ना दा इन्जय खालामनांगौ मानसिया लाइफआवहाय रंजानो हानांगौ आरो ना दा गोजोननाय मोनदों ओमफ्राय कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे सोर कमेन्ट खालामो सिङावबो डान्स मोसागासिनो दं आरो ना बादायलायगासिनो दङ माथो लाइफआवबो दोनथ'नाय जाखो दोनग्रानो नायगासिनो दं दा फैफिनगोन र' माने बोराबाय जिर'सै आरो नै लाइफआव फैदो आरो बिथाङाबो सासे फैफिनबाय फैयो बेखाय ओमफ्राय ओरैहाय जायफ्रा मिसिं डान्स पारफरमेन्स खालामखांबाय बिथांमोना बेबायदिनो बेयावहाय मोनसे सेल्फि लादों आरो बेयावहाय मोनसे सेल्फि पइन्ट दं आरो ना नायदो बिथांमोनानो गासिबो गावसिनि मिसिं ट्रेडिशनेल ड्रेस नोंथांमोना बयबो मिथिखागौ धेमाजिफोरा दा बेबायदि आरोखि ना बरिया दा बिसोरो ओरैबायदि दामनायाव स्मार्ट जोब आरोना आङो दहाय अपेन बिथांमोनजोंहाय एसे कन्टेन्टबो लानाय जादों आरोना थेंक इउ सिस्टार हेलौ वेयर फ्रम व्हाट इज योर नेम व्हाट इज क्लास 3 थेंक इउ दा नैबे नानिया ओरैबायदि आरोखि ना ओरैबायदि मोजां फिट सिङाव एन्ट्रेन्सआनो लाजाया डेन्जार आरोखि नों मोनाला मानो दाउसा मावरिया जायो गस्ला दं खानाय होदों इसोरा ओमफ्राय मैदेरखौ गिबाय मैदेना जेबो नङा बुजिनो हानाय गियान दं मैदेनावबो मिथिबाय
ओइ सिङाव डेन्जार डान्स खालामबाय आं नायनोसै दे नायनो हागोन आदा मोजां अब्लाबो सम सम रंजानांगौ थेंक इउ सिङाव ओरैबायदि डेन्जार मोसाबायना खुगाजों मिउजिक दामबाय आरो थागि आयौ डेन्जार मोसाबाय सिङाव आयौ थारमाने खुगाजोंसो आरो मिउजिकआ आयौ खुगाजोंसो मिउजिक आयौ डेन्जार खुगाजोंसो मिउजिक होस आयौ नुस्लाबाय ना नुस्लामा जाखो माने खुगाजों मिउजिक आरो जोब्बायसो दा सेस डेन्जारमोन खुगाजों मिउजिक होदोंमोन आरोना आयौ सेस ओमफ्राय आं नुफैयाखिसै आरो गावनि खुगाजों मिउजिक होनायखौ आरो थांबाय ओइ थांबाय ओइ नोमोन नै फंबाया इनोमोन खुगाजों मिउजिक माने बिथांनोहाय गिफ्ट सिबाय आरो बिथांमोननि दामनायखौ मोजां मोननानै दा नायलांफिननो हागोन आरो नै डेन्जार खादे नुवाखै दे वाव बरिया नुबाय दा आयौ नुबाय दा खुगाजों माबायदि होयो डेन्जार दङ दे ओमफ्राय आरो माबायदि मिनिजोबखो नै मानसिफ्रा नुबाय दा मानसिफ्रानो बयबो एक्साइटेड जोब आरोना नै बा नायदो कमेन्ट खालामदो लोगोफोर डेन्जारलै आदा बे मानसिया थेंक इउ डेन्जारखा मानसिखौसो सिनायला एसे दाम होहैनाय र' लागोन दा लोगो मोनगोन खुनु खोनाफेराखैमोन आदि दुम थाक होनलायनायखौ दा बहुद डेन्जार आरोखि नै दानिया बिनानावमोना मोसानो दिन्थिसिगोन आरो ओरैबायदि जायफ्रा जोबजासे लाइभआव थागोन बिथांमोना लोगो मोनलांगोन दिनैनि बे कालचार प्रग्रामाव माबायदि जागोन लस गैया ओरैबायदि इन्टारेस्टिंखा नै दा वाव जरदार थालिया आरोना बिसोरनि थाखाय नै लागाव नुखाबाय दा माबायदि डेन्जार कमेन्टबो खालामनो हागोन ओमफ्राय बिथांमोननि मोसानायखौ मा जा नायदों पाब्लिकफ्रा एसे नायदो दै बयबो गोमोजोबखादों नै मोजां दा बरियानो बरियाना दा नायदो नै बे जोबनानै फैगासिनो दं ओरैबायदि इन्टारेस्टिं मोसाखावरि आरो डेन्स कमेडियान होगिरि फैगासिनो दं आरो जायफ्रा जोबजासे थायो बिसोर नुलांगोन
मोसानाया मोजां दा डेन्जारलै ने ओमफ्राय मिउजिक दामनाया मा जामोन खुगाजों दामनाया नों रोङा दामनायसाय जानायनालै डेन्जार डेन्जार दं र' दा थांनाय र' Mazat live-आव होनांदों नुबाय दा बिराद गोबां दं आरो मानसिफ्रा मा बै गिदिङा र' गारिया थै जायो र' मबाइलजों दा जागोन ओइ र' ओरैबायदि इन्टारेस्टिं आरो ना बियो आदा मानासि खारजि दे लादांगुरिनि आदा मानासि खारजि औ डेन्जार खारा दामनायावबो औ नै जोंना गस्पेलनि मस्ट पपुलार सिंगार थान्दै ब्रादार बिथाङाबो जौस्राङाव गाखोसिगोन आरो माने माखासे हेल्प खालामनो थाखाय आरोखि ना एबार माने लादांगुरि साइन्स स्कुल ग्रुपआ डेन्स पारफरमेन्स खालामफैगोन आरो नायफैनो एबार नायनो हागोन आरो ना गोबां नायगासिनो मानसिफ्रा आयु अयथासार दं थान्दै मोसाहारि फंबायनि थाखाय जरदार थालिया ओमफ्राय गस्ला गोमो गाननाया नै फंबाया जोंनिया आंनिफ्राय अनेक उन्दैसिन आरो नै दानाया गेजेरावनो दिलाया आरो नै सासेया माने बादायलायनायनि प्रग्राम जादों आरो आं जोबजासे देखायनोसै दे जायफ्रा थागोन बिथांमोना नुगोन आरो माने गस्पेल डान्स होदों आरो बिथांमोना नुवाखै बाबुआ फैयाखै दा
अजित बसुमतारी अबाव जादों आदा इयो माने चिरां जिल्ला खैलामैलायावहाय आरोना बिडिसि कनफारेन्स जादों आरो बिपुल नार्जारि ओइ आदा होनदों थेंक इउ माने बादायलायनाय जागासिनो आरो दा नायलांबाय थानो हागोन सालथेनि फिसाजो ना नुयो सालथेनि फिसाजो ना इयो गिदिया ओंखामखौ नायो जिरा जोब्बायसो नामा गिबियाङा इयो नंगौ नोंथां आदसा सोर रोङामोन आंनि मास्टारा सोरमोन होनो कमेन्ट खालामबाय थानो हागोन दे साथामबो बिथांनि थाखाय खनसे आखाइ खबना होलाय गोरोबारै आरोबाव बारा खोनायाखै थेंक इउ दानो सिर दायो जों एसे गोजानसिननिफ्राय नायसिगोन बेनो जाहैबाय अरुणाचलनिफ्राय फ्रम अरुणाचल से आए हुए जो लोग अभी कल्चर प्रोग्राम में परफॉर्म करेगा वो लोग को हम स्टेज में आने के लिए अनुरोध करता हूँ अरुणाचल आप लोग रेडी है ओके आ रहा है बिथांमोननि थाखाय खनसे गोबारै आखाइ खबना हो मानो होनोब्ला इसिबां गोजानै फैदों सानै ओरैनिफ्राय नायनो हासिगोन नै बिथांमोना दाख्लैबो रायजो कनफारेन्सआव नायदो ब्रादारानो डान्स पारफरमेन्स खालामगोन नै है नङारा सिरा गैला नै बरिया डान्स पारफरमेन्स खालामसिगोन आरो बिथांमोना नायनानै लादो बिथांमोननि ट्रेडिसनेल ड्रेस अरुणाचल दा बिथांमोना माबायदि डान्स खालामो नुसिगोन आरो नायलांबाय थानो हागोन ओइ थांगासिनो दं नै गाखोहैबाय ओइ गाखोबाय दा नायदो दे माबायदि मोसायो बिसोरनि मोसानायखौ दा मिउजिक दामबाथाय मावखानायसै आं दिन्थिनाया दा खेबग्राफ्रा बिराद गोबां ओंखारबाय आरो नै एसे दालांला
जोब्बाय आरो ना आप लोगों के लिए खुशखबरी है जोब्बाय रुकिए जरा रुकिए हमारा उड़िया सर ने आप लोगों के लिए 1500 रुपया दा लोगोफोर नोंथांमोना लाइभआव थाबावनो गोसो ना लाइभखौ दोननांगौसो एसे कमेन्ट खालामहरदो दे जायफोरा दङ बिसोरो जुदि नोंथांमोना दोननांगौ होनब्ला आं दोननोसै आरो जुदि थाबावनो होनब्ला आं माने दोनथ'बावगोन आरो मानो होनना बुङोब्ला प्रग्रामा जोबाखै मोजां मोसाखावरि बेबायदिनो कमेडियान डायलग होगिरिफोरा दङ आरो ना दासिमबो दा नोंथांमोना जुदि दोनबावनांगौब्ला दोनबावनांगौ होनहरदो कमेन्टनि गेजेरजों आरो जुदि माने दोनबावनांगौ वो भी 1000 रुपया दिया है एक बार और जोरदार ताली बजाएगा थैंक यू माने लोगो सासेया थांबाय आरो बिथांमोननि मोसानायखौ मोजां मोननानै हाल भी है परफॉर्म करना पड़ेगा ठीक है तो तालियां अब ऐसे दहाय गाबज्रि थानाय बायदि प्रिया गयारि ग्रुप डेन्स कनफार्म जाबाय आं एबार गैयाबाथाय गैया दंना गैया होननानै मोना प्रिया ग्रुप डेन्स प्रिया गयारि ग्रुप डेन्स नानि गोरलै गोरलैमोन दंना गैया गोरलै गोरलैखाय बिसोरखौ जों गाबज्रिबा थादोंमोन दंना गैया गैयाब्ला जों आरोबाव गुबुन जों नायनि सिंगेल डेन्स इलिसा नार्जारि 2 नं सेकेन्ड लानांगौ दंना गैया रेडि नंगौना नङा आं लोगोसे बे गैथ'वाब्ला दुवेल डेन्स मिस बिउटि मुसाहारि मेदिनीपुर चार्च फ्रम मंगल साख्याम दंना गैया रेडि दंना गैया लिस्ट होनानै अननानै थानांगौ लिस्ट होबायब्ला थानांगौ ग्रुप डेन्स फ्रम नर्थ गान्दारिल रेडि दंना गैया सानैसो हरबावदो दे ग्रुप डेन्स नर्थ गान्दारिल चार्च दंना गैया बिसोर गैथ'वाब्ला बे समावहाय थांनाय बोसोराव देरहानाय भइस कनफारेन्सआव देरहानाय दङ जोंनि बिबोनां इसाहा नामाखौ बावदों नामखौनो बावबाय जों फैदो बिबोनांफ्रा नायनानै गोलैयोसो दे मोसाग्रा नानि नोंनि नामा मामोनलाय इलिसा नार्जारि नोंसो दे नानिया मा जायो माने जुम होथाबनायखाय मोजां नुवाखिसै आरो थेवबो दिन्थिनोसै आखाइ हमना नानि